गसाइगावआव जेरैबायदि पाब्लिकनि उत्साह आनन्द जों नुनो मोनदों बेखौ नुनानै जों एकदम पुरा थिरां जे गसाइगावआव जों जोंनि मित्रजोटनि प्रार्थीखौनो जों देरहालांहोनो जों हागोन। पाब्लिकनो डेभलपमेन्ट नांगौबाथाय जोङो निश्चय जोङो जोंनि मित्रजोटनि प्रार्थीखौनो जोङो देरहालांहोनो नांथारखागोन। BPF गोमालांखाबाय रायजो राजायानो मिथिखाबाय रायजो राजायानो मथुवा BPF-नि जों बुंनाय बाथ्राबाथाय जे राजनिति जालायलायगोन नंगौना नङा गतिके BPF-आथ' दिनैनि तारिखाव गैयानो गसाइगावआव आं बुंबायना एसे सिगाङाव जे जय जय मय मय खालि पुदुमफुल खालि UPPL BJP-आवनोखा दा बेहाय तामुलपुर आरो गसाइगावनि खोथा बुंबाथाय बेयाव जलेन बसुमतारी आरो बेहाय जिरन बसुमतारी जोंनि मित्रजोटनि UPPL-नि जोंनि केन्डिडेट गतिके आं गसाइगावआवनो जिहेतु दायित्वआव दङ आं गसाइगावनि खोथाखौनो बुंनो सानदों। गसाइगावआव जेरैबायदि पाब्लिकनि उत्साह आनन्द जों नुनो मोनदों बेखौ नुनानै जों एकदम पुरा थिरां जे गसाइगावआव जों जोंनि मित्रजोटनि प्रार्थीखौनो जों देरहालांहोनो जों हागोन। खावलायनायाथ' नै दिनै गिबि मन्थ्रियाबो खावलायखाबाय CM बिथाङाबो खावलायखाबाय जे रायजो राजाखौ उन्नयननि सार्थआव डेभलपमेन्टनि सार्थआव जोङो मित्रजोटनि प्रार्थीखौ जों देरहालांहोनो नांथारखागोन मानोना केन्द्रआवबो जोंनि BJP-नि सरकार आसामावबो जोंनि मित्रजोटनि सरकार BJP UPPL AJP जोंनि मित्रजोटनि सरकार BTR-आवबो जोंनि UPPL BJP आरो AJP-नि मित्रजोटनि सरकार होमबा डेभलपमेन्ट नांगौबाथाय जोंनो पाब्लिकनो डेभलपमेन्ट नांगौबाथाय जोङो निश्चय जोङो जोंनि मित्रजोटनि प्रार्थीखौनो जोङो देरहालांहोनो नांथारखागोन। देरहालांनाय खोथायाथ' बे थांबाय बिथाङा थैलांबाय बिथांनि जोङो माने हदगति जों कामना खालामदों बिथांनि खिन्थु बे देरहालांनायानो जे थालांगोन बेथ' खोथा नङा नोंथांमोना नुखाबाय नै दाखालि जोंहा सानै आरो गोदानै MCLA सानै BPF-नि जा गोगोम लिडार बिथांमोनानो BJP-आव जगदान खालामबाय होमब्लालाय मा दङ BPF-नि जेबो गैया दिनैनि तारिखाव BPF-नि कुनु केम्पेइनानो गैया बेयाव सब जय जय मय मय BJP-नि फ्लेग UPPL-नि फ्लेग ट्रेक्टरनि फ्लेग होमबाथाय जों मा माने बुंनांगौ बाथ्रा दङ जों 100% जोङो एकदम निश्चित आरो जे जोंनि केन्डिडेटआ देरहालांखाथारगोन। नोंथांमोननि बुजिनाय बादिबा दा नुनाय बादिब्ला BPF-आ थागोन ना थाला BPF पार्टी नामै थागोन ना थाला होननानै नोंथांमोना सानो? BPF-आथ' गोमालांखाबाय रायजो राजायानो मिथिखाबाय रायजो राजायानो मथुवा BPF-नि जों बुंनाय बाथ्राबाथाय जे राजनिति जालायलायगोन नंगौना नङा गतिके BPF-आथ' दिनैनि तारिखाव गैयानो गसाइगावआव आं बुंबायना एसे सिगाङाव जे जय जय मय मय खालि पुदुमफुल खालि UPPL ट्रेक्टर होमबा माथो BPF दिनैनि तारिखाव पाब्लिकआ मिथिखाबाय जे जों डेभलपमेन्टनि थाखाय डेभलपमेन्ट जुदि जोंनो गसाइगावआव नांगौबा जोङो UPPL-खौ देरहालांहो थारखानांगोन। हारिखौ जौगाहोनायनि थांखि होनबाथाय दिनै BJP सरकार थानायनि समावनो जोंहा BAC सुक्ति जालांदों नङा दा 2003-आव जोंहा BTC सुक्ति जालांबाय दिनै शान्ति सुक्ति जालांबाय BTR-नि हारिनि थाखाय जोंनो मा होआखै BJP सरकारा दिनै जों जि नागिरदों बेखौनोथ' होदों दिनै स्किम होदों माबा बर' होननानैल' होदों नामा बयबो जाति जनगोष्ठीनि डेभलपमेन्टनि थाखायनो दिनै स्किमखौ सरकारा लादों होमबाथाय बयबो जाति जनगोष्ठीया खौसेयै दावगालांदों खौसेयै डेभलपमेन्टखौ मोनदों नंगौना नङा? हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बनफायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 98648327734